बानाय बानाया गैया माथो दाना, आंखौ खबरखौनो लाला। सिगांलाय माथो हरनि साननि रेस गैयै मिस कल हरोमोन। रिल्स बानाय बानाया गैया माथो दाना, आंखौ खबरखौनो लाला। Hello guys, good morning. फुंबिलिनि समावहाय बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर, दिनै आङो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय गार्डेनाव थाबायनानैहाय नोंथांमोननो मोनसे मेसेज होनो सानदों। एक्सुवेलि जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय नायलायनो बाज्लायनाय, मेगन साज्लायनाय, मुगैज्लायनाय गोबां दङ आरोना। दा नै बेनि थाखायनो आङो भिडिअखौ बानायनाय जादों। बे गार्डेनाव फैनानै ओरैहाय ओरैबायदि मोजां निजोमखा गार्डेनाबो। फुङावहाय फैनानै आङो गार्डेनाव एक्सारसाइस खालामफैदों। दा जोङो बावैसो सिगां मोनसे एलबाम बानायनायखौ नुदोंमोन ना, दैदेन औवारि आरो खनजिथा बर'। नैबे दैदेन औवारि आरो खनजिथा बर'नि एलबामा ओरैबायदि भिउस थांखादों, साननैजोंनो 4 लाखनि बारा भिउस थांदों। दा बेखौ नुनानै माखासे मानसिफ्रा मेगन सादों आरो नायनो बादों। मालायनि मावना जानायखौ मानो नायनो बादों? बेनि गेजेरावनो नैबे सासे लाइमोन सेंग्रा दै, नैबे सासे लाइमोना खनजिथा बर'नि सायावहाय ओरैबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट होदोंना, आयो गाज्रिया गावनोखा बियो, मिथिबाय दा? गावगानो गाज्रिखायनो गुबुनखौबो बेबायदि गाज्रि होदों। दा बे मानसिखौहाय हमनांगौसो आंनिब्ला, हमनानै एसे साजा होनांगौ, एसे बुजायनांगौ बेखौहाय, मिथिबाय दा? समाजाव इसिबां गाज्रि गाज्रि कमेन्ट होजानाय, इसिबां गाज्रि गाज्रि मानसिफोरखौहाय एसे जोंनि बर'फ्राबो दायथ' लानाया मोजांसै आंनि मथेब्ला। हो, दा सोरनि एलबामा एसेबां भिउस थांदों? 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख थानाय साबस्क्राइबार गोनां, फल'वार्स गोनांफ्राबो माब्लाबाबो खनजिथा बर'नि बायदि एलबाम भिउस थांहोनो हायाखै ना। बेखौ नुनानै जानो हागौ मेगन सादों। मावनानै दांनानै जानो होब्रा। जाय जेरै गोसो ओरैहाय खालामनानैहाय न'खर संसारखौहाय सोलिलांनो हो। मानो मेगन सायो? हायोब्ला नोंबो खालाम फंबाय, हायोब्ला नोंबो खालाम। बेबायदि भिडिअ बानायनानै नोंबो रां खामाय, मालायनिखौ मेगन दासा। सिगां गाज्रिमोन जानो हागौ, नाथाय दिनैनि समावहाय बियो सोलायबाय। नोंबो सोलायनो सोलोंदो। नोंबो जुदि गाज्रि मोनब्ला सोलायनो सोलोंदो। खनजिथा बर'आ जेरैबायदि गावखौहाय आपग्रेड खालामनो थाखाय दिनै खाबु मोनदों, बेबायदि नोंबो सोलों। गुबुनखौहाय कमेन्ट होनानै मा मोनदों? आंनिब्लाथ' नोंखौ हमनांगौलै, हमनानै दामनांगौ एसे, अब्लासो बुजिगोन साला। बेबायदि कमेन्ट होग्रा साला मावनानै जानोथ' रोंखाया, गाव गावथ' मावनो रोंखाया, गुबुननि मावनायखौ मेगन सायो। इसिबां लासिंसिं, इसिबां गाज्रि गोसोनि मानसिफोरा नोंलाय। नायना ला लाइमोन सेंग्राफोर, लाइमोन सिख्लाफोर, बे मानसिया बहायनि, नैबे मानसिया बहानि, नायनानै ला। नोंसोरो नायना लाब्लानो जाबाय। बेबायदिखि जायो मानसिनि गियानाखि। स' अब्ला रायजोफोर, आं बेखौनो लानानै फैदोंमोन दै। भिडिअआबो बेसेखिनियानोमोन दे। बेवहाय आं दोनथ'नाय जासिगोन दे भिडिअखौहाय। गोजोन्थों जायफ्रा जोबजासे नायबाय।